Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाफिनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि दिना मा मिथिखागौना नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय आं भिडिअ लाबोयो बिराद गोबावसैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै लाबोलायबाय आङो ब्लग भिडिअखौ स' नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोबजासिम ओमफ्राय बेनिफ्राय लोगोफोर आं हानायमानिखौ मोजां मोजां देखायलांबाय नाजाबाय थागोन ओमफ्राय नै लोगोफोर आंहा बैसागु दान एसे देलायबाय आरोना लोगोफोर मेहेन्दि सेहेन्दि फुनलायनानै नोंथांमोना माबोरैनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंखौहाय स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आङो स्टार्ट खालामबाय आरोना बेनिफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा बाथौ देरा लुगोन आरोना लोगोफोर गोदान बोसोरनि गोदान जोंहा बाथौखौबो साजायनांगौ नालाय लोगोफोर बर'नि नेम बायदिहाय ओमफ्राय दिनैहाय जोंहा साजायनो होननानै लाबाय आरोना ओमफ्राय मानसिफोरा नै सैगासिनो दङ दायो बाथौनि बेराखौहाय आरोना बख'नानै दोनखाबाय आरोना जोंहा बाथौनि बेराखौबो लुलांसै ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्लालाय आंनि भिडिअखौ बे भिडिअआ बैसागो दाननि 1 थारिखनिनोमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं होनो सम मोनाखैमोन दिनैसो होनाय जाबाय आरोना लोगोफोर जागायजेनबायानो ओमफ्राय नैखिजा खुंखा बैसागो दाननि गिबि सानावहाय खुंखा जानोसै जोंहा नै आलु लेमदो जासिबाय दङ खामफ्लाय जनो हायासै हानाया बल'आ नै मेगन मोदै जानायनि दामानो नुखादे Wompo ha tat gimana dia dusto nanya fujubay nih berak godan बोसोरनि जोंहा नै हैबायानो एसे जौ बिदैखो खाथिद्रायानो खोमा आलिबो लाबा गांसेबो माबायदि मानसि नोङो गस्लाखौ दाननानै आङो ओरैनो मोनदों लामायाव दे हिसाबनिखा जोंना खामियानो हिसाबनिखा गस्लानि गंसे बारा गैया जोंनाव साननोबो होदों खायसे साननो नागिरा जोङो लायाबा जायाना गोदान बोसोरनि गिबि सानाव फुजा होनायखौ लायाबा मेमरि थानांगोन ना अ होमबासो मेमरि थागोन टिभियाव नुजासिगोन खुलुमथ' नाङा बाथौ लगायजेनबाय जोंहा लोगोफोर गोदान जाबाय नै दिननिफ्राय आयै लाबो फालि गांसे आलासिफोर फैसिगारदो लोगोफोर जोंहा नै आनैमोन फैदो मा बिखाक दंबायो बेनिफ्राय
Tunggu. Besar kedannya. Kulum hot, kulum ka. Apa abi ke kulum hoi? Abi ya kulum hoi tadi. Mamun kami ni tu, Ayo. Ketan besar ni jangan nih. Kasih baju ha, fuzani. Fai je pada ini jangan dengar kebenaran.